Good evening, लोगोफोर नै दान्दिसे माइ नायफैदोंलाय दुब्लि बारियाव माइ नै जाहांबाय सोमखोर माइया दुब्लि बारिया आंनिया अखा हाहां जाबायलै लोगोफोर। हेलौ, सामार भेकेसना जोबथारनोसैलायलै, गाबोन जोबसैलाय लोगोफोर। डिउटि थानांसिगोनलाय स्कुलाव। माइया जाहांबाय ओरैनो सोमखोरनो बरियानो। गोबावथारसैमोनलै भिडिअ होयैया, दिनैसो होफिनलायबाय नै। खुलिफिनसिगोन लोगोफोर, नुबाय थासिगोन मोजांबाबो गाज्रिबाबो महरखौ देखायनो फट'खौ। बाय बाय लोगोफोर, दिनै भिडिअआ एसेनोसै।